नायलाय लोगोफोर नै ओरैथिंबो बिराद मोजां भिउस आरोना लोगोफोर नायलाय भिउफोरखौ ओरैबायदि साफाखाना माने थाबबाय थाथावथाव आरोना लोगोफोर ओंखामबो उखैया दैबो गांखाया आरोना आङो बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनोब्ला आरोना थ' दसे बिबैखौ लानानै बेरायफैबाय ओमफ्राय मालाय बिबैखौथ' नोंथांमोना नुखाबाय I love natural scenery लोगोफोर वाव हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर जोङो न'आव थाबाय थानो बानानै बेरायनो फैबाय आरोना नैबेयावहाय बियो नै नोंथांमोना नायलाय जों मा जायगायाव दंफैयो सिनारियानो सिनारि आरोना लोगोफोर बिराद मोजां ओमफ्राय जों ज'यै बेरायनो फैबाय नायनो दिन्थिनो आङो नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअ आं मा नोंथांमोनजों शेयार खालामनो हायो ओमफ्राय सिनारिफोरखौथ' नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ नायलायनै नोंथांमोना बिराद मोजां सिनारि बे जायगायाव बेरायनो फैदों आरोना गोलैगोन गोजान गोजाननि दंफैयोना बेवहाय बिरादनो हो गोलैगोन दे मामि दे दसे बेरायनोसै ओमफ्राय थांफिननोसै दा बोथोरा मोजां नालाय सान्दुंबो गैया अखाबो हायाखै दोमैलुलु ओमफ्राय बारबो दङ मोजां आरो नै लोगोफोर जोङो साइ स्टेडियामाव दंफैयो आरोना माने बिबैखौ लानानै दसे बेरायनो फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो बिराद मोजां ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना माने सिनारिफोरखौ नुफैनानै एप्रिलफोरनिफ्रायनो नेचारेल सिनारिफ्रा एकदम मोजाङाव फैखायो नङा होमबा सोमखोर जाबोखायो थ' दा बिराद मोजां जादों आरोना सिनारिया ओमफ्राय फिसाजोआ मा होनो दिनै सेटारडे लोगोफोर फिसाजोनाथ' क्लास गैया ओमफ्राय बिबैखौ लानानै दसे बेरायनो फैबाय आरोना मावै दाङै थ' नोंथांमोना नायनो हागोन सर्ट भिडिअबो बानायलाबायबाय आरोना नायदो नै दिन्थिबाय नोंथांमोननो बिराद मोजां साफा ओमफ्राय मालाय बिबैया बैयाव सर्ट मुभि नायगासिनो आरोना लोगोफोर नै जोङो बेयाव दङ ओमफ्राय एसे बेरायग्लांबावनोसै आरोना लोगोफोर नायदो नै बेयावनो आङो सर्ट भिडिअ बानायबाय फिसाजोआ हयनै ओमफ्राय एसे अखा थाइफ्रिहांदों ओमफ्राय बैथिं नै खामानि सोलिगासिनो मालाय एकदम हाग्राफ्रा लावबाय नालाय एसे काटिं खालामगासिनो आरोना हाग्राफोरखौ थ' बेरायनो बिराद मोजां नोंथांमोनाबो दसे बरिं मोनोब्ला बेरायफैनो हागोन आरोना साइ स्टेडियामखौथ' आरो बयबो मिथिखायो बेसे मोजां सुन्दर प्लेस आरोना लोगोफोर एकदम बिउटिफुल प्लेस नै ओमफ्राय नै नायदो बिबैया नै आरोना लोगोफोर बिबैया नै मुभि नायगासिनो आरोना ओमफ्राय फिसाजोआबो हनै मोजां मोनदों मा मोजां मोनथारदों नायलाय लोगोफोर नै ओरैथिंबो बिराद मोजां भिउस आरोना लोगोफोर नायलाय भिउफोरखौ ओरैबायदि साफाखाना माने थाबबाय थाथावथाव आरोना लोगोफोर ओंखामबो उखैया दैबो गांखाया आरोना आङो बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनोब्ला आरोना थ' दसे बिबैखौ लानानै बेरायफैबाय ओमफ्राय मालाय बिबैखौथ' नोंथांमोना नुखाबाय मालाय बड' मुभि नायगासिनो आरोना ओमफ्राय नैबे ओरै साइडजोंबो एसे सर्ट भिडिअ बानायलायबाय आरोना आं बिराद मोजां ओमफ्राय मानोबा नैबावथ' एसे रानबाय आरोना गेजेराव रानबाय ने आइमा फैदो नै सिनारिफ्रा नै बिराद फिथाइ दं आरोना लोगोफोर नै लोगोफोर फिथाइया जि गोजौ पाहार फुल आरोना अखाबो थाइफ्रिबावबायसो नै जल्दि आजाव मामा नै बिराद मोजां दा बुंसै सिनारिखौलाय मा होनबावनो आरोना वाव आइ लाभ सिनारि आइ लाभ नेचारेल सिनारि लोगोफोर वाव जि मोजां नुखादों वाव ओरैबायदि मोजां मोनो आङो नेचारेल एकदम थैगोनसो फैलाय मा ओइ मा आंना फिसाजोआ नै औ नोंबो मोजां मोनो मा औ बेगर दङ ओमफ्राय लोगोफोर नैबे जायगायावबो एसे सर्ट भिडिअ बानायबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आंखौ मोसानो रोङा होननानै माने फिसाजोआ मोसाबाय आरोना लोगोफोर दा ओंखारनानै थांनोसै बारा गिदिंला
बैथिं थांबा थांजागौमोन गिदिंला आरोना थांसै लोगोफोर आं दंफैयो क'क्राझार साइ स्टेडियामाव थ' दसे बेरायनो फैदों फिसाजो आरो आंनि मादार इन ल'खौ लानानै आं फैदों नोंथांमोना मिथिखागौ साइ स्टेडियामा बेसे सिनारि एकदम बेसे मोजां आरोना बिउटिफुल प्लेस लोगोफोर ओरैबायदि सिनारि आंथ' सिनारि लाभारखा थ' आं बिराद मोजां मोनबाय दसेब्लाबो बोथोराबो ओरैबायदि मोजां जादों माने सान्दुंबो गैया ओमफ्राय एसे एसे अखा थाइफ्रिहांबाय दसे बेरायबाय जों लोगोफोर बिराद माने एसे आंथ' मोसानो रोङा अब्लाबो माने सर्ट भिडिअ बानायबाय लोगोफोरनो आं दसे नोंथांमोननो खोन्थाबाय आरोना साइ स्टेडियामनि जा जों बेरायदों आरोना थ' जोङो माने बांद्राय टाइमबो होनो हाला ओमफ्राय नैबे दोंसे लामाजों आं फैफिनलायबाय आरोना लोगोफोर नै दा आङो बे लामाजोंनो थांगासिनो ओमफ्राय स्कुटिखौ आं बैयाव दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो बरिं मोनोब्ला फैनो हागोन आरोना लोगोफोर साइ स्टेडियामाव थ' थांनो हायासै बैथिंजाय नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों जायासै माने टाइमनि खोथा दिनै सेटारडे फिसालायाबो फैगासिनो दङ थ' फिसाला फैनायनि सिगां जों सौफैनो नाजादों न'आवहाय ओमफ्राय बिबै फिसौ बै गेटआव दंहैयो आरोना आं स्कुटिखौहाय बैयाव दोनदों थ' एसे खिन्थाबाय नायदो नै बिराद मोजां वाटसेट खिन्थालाजोबनोसै आरोना आं लोगोफोर बेनो माने बिराद मोजां आरोना बार बारो निजोम साइलेन्ट बेखायनो जोङो दसे फैबाय बेसेथो न'आव थाबाय थाबावनो नङा होनब्ला लोगोफोर ओंखायनो जा दसे टाइम मोनो माने टाइम स्पेन्ड खालामनांगौ आरोना लोगोफोर फेमिलिजों मोजां मोनो गथ'फ्राबो दसे फैयो बेरायब्ला आरोना जायगाबो नुयो फ्रेसबो मोनो आरोना साननाय हनायफ्रा फ्रेस जायो थ' लोगोफोर नै आंना स्कुटिया बेयावनो ओमफ्राय थांसै आरोना बाय बाय